Alasi nontongan arbiau, usana hanai hazar ini, faraisula faraisuli nonton. Ajira menai tang terenggi musik galang Khiteswar Baro ni man bilai. Sungai menai man bilai ku faraisula. Mudaibari kejen paksa, ini semua orang besar. Langsung Mudaibari, sela Udalguri itu. Mudaibari kejen faraisula ni ajira menai terenggi musik Khiteswar Baro ni sih. Bidai man bidai. Kelima, फोरोंगिरिया सासे सुबुं जाय गुबुनखौ गियान रोंगौथि बेसेनथि आरिनि सुरां होनायाव मदद खालामो। फोरोंगिरिनि जिउआ मोनसे ममबातिनि बादि जाय गाव खामग्लिनानै गुबुननो सोरां होयो। फोरोंगिरिया सासे समाजनि लामा दिन्थिगिरि। गोदोनिफ्रायनो जोंनि समाजाव फोरोंगिरिफोरखौ मान होबोदों आरो इसोरजों रुजुदों। बेखायनो संस्कृतआव बुंदों गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरः गुरुः साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हे गेदेमा गुरु, नोंथाङा गियान सोलोंथाइ होनायखौनो गावनि जिउनि थांखि महरै लानानै इं 1993 मायथाइनि 1 जानुवारियाव मुदाइबारि गेजेर फरायसालियाव सासे लेङाइ फोरोंगिरि महरै खामानि मावबोनानै इं 2019 मायथाइनि 31 जानुवारि खालाराव साख्रिनिफ्राय आजिरा मोनो। बे गोलाव समाव नोंथाङा समाजाव गोबां बिहोमा होलांबाय। हे गेदेमा, नोंथांनि दिनै साख्रि समनि बिदाय बुब्लियाव नोंथांनो होनो हानाय जेबो मुवा गैया। दङ खालि गोथार मान सन्मान सिबिनाय आरो अननाय। बेखौनो नोंथांनिसिम गोसो गोथारै बावबाय। आसा खालामो फैबाय थानाय समाव नोंथाङा समाजारि खामानियाव गावखौ लोब्बा लाखिनानै समाजखौ जौगाहोनायाव खामानि मावलांगोन। जोबथारनायाव नोंथांनि गोसो मोदोम जिउ मोजां हास्थायनानै आफा आनान गसाइनि खाथियाव सुंग्रि हरबाय आरो बिदाय मान बिलाइखौ नोंथांनि आखायाव गथायनाय जाबाय। गोजोन्थों। मुस्रि खगेन्द्र बर' गाहाय फोरोंगिरि, मुस्रि कुशल बर' आफादगिरि, फरायसालि सामलाय आफाद, खालार 10/5/2019 मुदाइबारि गेजेर फरायसालि। असमिया रावावबो दङ, बेखौबो आं फरायनो मुदाइबारि मध्य इंराजी विद्यालय दा मुदाइबारि जिल्ला उदालगुरि बिटिएडि असम। अवसरप्राप्त सहकारी शिक्षक माननीय श्री खितेश्वर बरो देवলৈ বিদায় সম্বৰ্ধনা। হে জ্ঞানৰ সাধক, আজন্ম সাধনাৰে আমাৰ এই অঞ্চলৰ শিক্ষা জগতলৈ আপুনি যি সেৱা আগবঢ়াই আহিলে তাক আমি অতিকৈ গৌৰৱান্বিত। হে নীতি অন্তৰ্ভুক্তভাৱে আপুনি 31 জানুৱাৰী 2019 তাৰিখৰ বৰ্ণিল কৰ্মজীৱনৰ অৱসৰৰ বিদায় বেলাত আমি মৰ্মাহত হৈছোঁ। হে আলোকৰ যাত্ৰী, আপোনাৰ জ্ঞানৰ প্ৰতিবেৰে একাগ্ৰতভাৱে কষ্টসাধ্য যি সাধনাৰ প্ৰতি হৈ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ মনত পোহৰৰ ৰং বিলালে সেয়া অনুচকলৰ বাবে আদৰ্শনীয় হৈ ৰ'ব। হে বিদ্যা বৰেছো, এই অনুষ্ঠানৰ পৰা অৱসৰৰ বিদায় বেলাত আপোনাৰ সাধনাৰ মূল্য হিচাপে দিবলৈ আমাৰ একো নাই। মাথো নিবেদিছোঁ প্ৰীতি ভৰা শ্ৰদ্ধা আৰু শুভেচ্ছা। আপোনাৰ অনাগত জীৱনৰ সৰ্বাংগীন উন্নতি, সুস্বাস্থ্য আৰু দীৰ্ঘায়ু কামনা কৰিলোঁ। আন্তৰিকতাৰে শ্ৰী খগেন্দ্ৰ বড়ো, প্ৰধান শিক্ষক, মুদাইবাৰি মধ্য ইংৰাজী বিদ্যালয়, শ্ৰী কুশল বড়ো, সভাপতি, মুদাইবাৰি মধ্য ইংৰাজী বিদ্যালয় পৰিচালনা সমিতি, দিনাংক 1/2/2019 गावबागाव फरायसाफोराबो सोरबाफोर लाबोदोंब्ला साफा साफा फैनांगौ आरो मुंखौ होनानै लायोब्ला मोजां जागोन। बेखायनो बयखौबो आं फैनो खावलायदों। गिबियावनो जोंनि स्कुल सामलाय आफाद
बिथां Beli Ram Baro बिथांखौबो बरायनायखौ खावलायबाय गोजौ फरायसालिनिफ्राय बरायनो नागिरदों बिथां सुनिता बर' बायदु साबायखर थाबाय दायो बरायबावगोन नैबे फरायसालिनिनो मारबा फरायसा बिथां नित्यानन्द बर' आं बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय बिथांखौ साबायखर थाबाय नित्यानन्द बर'निसिम फरायसाफोराबो सोरबा दङब्ला फैनांगौ फरायसा बिथाङाबो बिथां खितेस्वर सारखौ बरायनो नागिरदों साबायखर थाबाय स्कुल बरायनायखौ नाजावनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय आरो मुदाइबारि दख'रा आइजो अनसाय आफादनिफ्राय बिथांमोनखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ बिथांमोना गांसे मान बिलाइ आरो आर'नाइ गांसेजों सारखौ बरायगोन फट' लाबोगोन आखाइ खबनानै बरायनांगौ फरायसा बिथांमोनाबो बिथां सारखौ मान बावनो नागिरदों ओंखायनो मान बावनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय क्लास 9 थाखोनि फरायसाफोरखौ दिनकुल बर'आबो गाव हारसिंनो बरायनो नागिरदों बरायनायखौ नाजावनो साबायखर थाबाय आरोबाव साबायखर थाबाय जोंनि दख'रा मुदाइबारि आफादनि साबायखर थाबाय फोरोंगिरि स्टाफ सामलाय आफाद बिथांमोना दिनै राम बर' सारखौ मान बिलाइखौ गथायहोगोन जेराव मालाखौ गाननायफोर आर'नाइ माला गानफैनो आं खावलायबाय बरायनांगौ मान बिलाइखौ फोरोंगिरि सारा गथायदों आरो लोगोसे मोनसे खराइ दङ बेखौबो गथायनो खावलायदों आरोबाव धोरोम बिजाब गांसे दङ फरायसालिनिफ्राय बेखौबो बिथांखौ आजावनो थाखाय खावलायबाय बिथां खितेस्वर बर' आरोबाव गेजेर सामलाय मुगालबेसानि गामि सामलाय आफादनि आफादगिरि बिथां बeli ram बर'आबो बिथांमोना खालामगोन आरोबाव गोजौ फरायसालिनिफ्रायबो मान बावनो नागिरदों बिथां सुनिता बर' बायदि बिथाङा साबायखर थाबाय आरोबाव क्लास 10 नि फरायसा बिथांमोनाबो बिथां beli ram बर' सारखौ मान बावनो नागिरदों मान बावनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय क्लास 10 नि फरायसा बिथांमोननिसिमबो आरोबाव क्लास 9 नि फरायसा बिथांमोनाबो बिथां सारखौ मान बावनो नागिरदों मानखौ होनो खावलायबाय बयखौबो आखाइ खबना बरायनो खावलायदों आरोबाव दिनकुल बर' बिथाङाबो गाव हारसिंनो बिथां सारखौ मान बावनो नागिरदों मानखौ आजावनो खावलायबाय